खुसियानो फिसा फिसा गोजा नोंनि फिसाबा थ' लोगोफोर दायो जोङो हाम्फेजाजों खुसिया जावनो होननानै फैलायबाय आरोना दुब्लियाव दायोथ' बैसाग मास बैसागो बोथोराव बिसोरो जरा लायो नालाय खुसियाफ्रा मानै सेलायलायो आरोना बैसोआवनो माने थायो मोना मोना जावनानै दिनै बैयाव अमाया खुसिया मोनगोन ना मोनाखै अमाया उरनानै सेस खालामजोब्बाय आं नैबेहाय माने नायनानै दोनलांखादोंमोन आं दाखालि बरियानो अफंनानै दंमोन नैबेहाय गुदुङा दोंसे अमासो उरनाय ना मानसिसो उरखो नायलाय सार दैखो सार बेहाय सारनानै जावगोन आरोना गुदुं दंमोन बेहाय दोंसे मोनबाय आरो होनदो लांजाया गोमोमो खुसिया बाथासो फिसासो ओंखारलांगोन दे बिथिया हाबसोदोंसो नामा फिसासोलै गेले ओंखारबोबाय ओंखारदों दाबायदियाव फंखायो लाग्रा लाबालासिनो फैदों नालाय खुसिया बाथासो दं माथो खुसिया बाथा मोननायालाय खुसिया गिदिर दंबावो बेलेगाव दै खुसिया बैथिंनालाय मा बुस्थु बे गुदुं सिस्रि गिदिरा मानसि जेरै गनगनथार बे दैखौ सारजोबनो बे फुलाखौ बिथिंबो फैबाय थाखागोन जि मेंथारनांगौ खर' सानानै उन्दुना दा आंनो बारा होनांगोन फिसाखौ नास्राय दा मोनगोन ज' इमान बोलो नांगौ इमान गिदिर जायो फिसा माने फिसासो मोनदों नालाय फिसानो
गैला खुसियानो फिसा फिसा गोजा नोंनि फिसाबा 와那样子是咋子又会반다리 기더라 미워 안 듣나 말나 哎呦我的妈 요 여기 좀 나가야지. 오늘은 이거 무슨 텐데. 와, 까불 들어 말아. 같이 한다. 일모랑 시그지 않았나 본데. 무슨 것이나마. 와, 원 이벨리벨 셀러. 뽕좀 시원하나. 오셔서 물고기 많아졌는데. 또 좀 불어야지. 응. 마침 나 그냥 내는 신구나. 빠 한가시는 구샤고 오늘 이나 그니 가 도와이고 강 크고 그는 구샤고 눈 스레게 프레 잔 루가 문다다나. 아야. 우리 저기. 아, semangat dengan nih. Kalau baik narum hulai kene. Gila. 야. 이씨. 당근하네. 그래. 오늘. 좀 스케가 땡내 되는 거 나는. 하? 없어. 뭐길래? Nei, खुसिया गैयाबाबो 10 केजि जागोन इयो मबाइलावसो फिसा नुदों नै बेनो नै हमख्लायनो हाया बेनो सेरसेसो जाखागोन मासेयावनो जोंफ्रा नै सानदांगासिनो 10 केजिसो जाखागोन मा होनदों? नों सायनो नाना सायगोन 위그러드. 아유.